Welcome back to my YouTube channel Bodokalyanmix YouTube channel नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांनो हासिगोन। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। फैदो लेट्स गो। बे नुनाय मन्दिरा जादों जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि कासदलनि मोनसे गोजौसिन कालि मन्दिर। बेनि मुङैनो जों फ्रेश मर्निंयैनो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। जों दिनै थांनो ओंखारदों जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि दुधनैनि खारा गामियाव। बेवहाय जोंनि सिफुंनि रिंनाय क्रिस्टि हान्जानि जोंनि वार्कशप मावबादा जागासिनो दंमोन 4 अक्ट'निफ्राय 15 अक्ट'सिम। थाङै दिनै 15 अक्ट' जाबाय नालाय ओंखायनो दिनै जोबथा सान आरो बेवहायनो जों थांनो ओंखारदों। फाइनालि जों जागासिम सफैबाय। ओमफ्राय बेवहाय जों दा लाहार फाहार खालामगासिनो आरो प्रग्रामनि थाखाय जेन मोजाङै मोजां खुंफुंनो हायो बेनि थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो जेन समायना रमायना जेन नायनो मोजाङै जायो प्रग्रामा। ओंखायनो बे जोंनि सिफुंनि रिंनाय क्रिस्टि हान्जानि मावबादायावहाय सेरजा खाम सिफुंजों लोगोसे मोसानायनिबो मावबादा वार्कशप लानाय जादोंमोन। आरो जोंनि सिफुंनि रिंनाय क्रिस्टि हान्जानि मावबादायावहाय बर'नि सासे राफोद मेथाइ खनगिरि, देंखो होगिरि आरो मेथाइ सुजुगिरि आरो बिथाङा नेशनेल इन्टारनेशनेल एवार्ड रेकर्ड हल्डारबो मोननो हानाय डक्टर मानगोनां डक्टर गोमोथाव बसुमतारी। बिथाङा जोंनि सिफुंनि रिंनाय क्रिस्टि हान्जानि स्पेसियलिस्ट सासे सेरजा दामगिरि फोरोंगुरु हिसाबै जोंखौ फोरोंफैदोंमोन। बिथांखौ आंनि गोसो गोरबो आरो जोंनि सिफुंनि रिंनाय क्रिस्टि हान्जानिफ्राय रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। प्रग्रामा जागायनाय लोगो लोगोनो उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव आलारि बाथि सावनाय हाबाफारिया जागायजेनो। सिफुंनि रिंनाय क्रिस्टि हान्जानि आफादगिरि मानगोनां मुस्रिमा तिनामणि दैमारिजों लोगोसे जोंनि गवालपारा जिल्लानि सासे मुंदांखा सिफुं दामग्रा शिल्पी पेन्सन बान्था मोनग्रा लांगाराम खाख्लारि बिथांमोन सानैया आलारि बाथि सावखांनानै बिबार बावग्रोयो। बेनि उनाव मानगोनां मुस्रि डक्टर गोमोथाव बसुमतारिया बिबारखौ बावग्रोयो। बेनि उनाव जोंनि सिफुंनि रिंनाय क्रिस्टि हान्जानि सोद्रोमाजोफ्रा फारियै फैनानै उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव बिबारखौ बावलाङो। बिबार बावनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो मानगोनां गेदेमाफोर सफैनो हानायफोरखौ बरायनानै बिथांमोनखौ सासे फारियैनो जौसांसिम बिथांमोनखौ जिरायनो थाखाय बरायनो लांनाय जायो। बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जोंहा फैयो सिनायथि होनाय हाबाफारि। सिनायथि होनाय हाबाफारियावनो बिथांमोनखौ फारियैनो सिनायथि होनायजों लोगोसे आगोर गोनां आर'नाइजों बिथांमोनखौ बरायनायबो जादोंमोन। এইবার আমি সম্বৰ্ধনা জনাবলৈ ওলাইছো ৰাভা সংঘ সাহিত্য সাহিত্য পৰিষদৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য শ্ৰীযুত টংকেশ্বৰ ৰাভা ডাঙৰীয়াক তেখেতক এখন ফুলাম আৰনায়েৰে সম্বৰ্ধনা যাচাৰ বাবে ইয়াৰ বিনম্ৰ অভিনন্দন জনাইছো। बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जोंनि सिफुंनि रिंनाय क्रिस्टि हान्जानि मानगोनां आफादगिरि मुस्रिमा तिनामणि दैमारिया गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिलाङो। आसलते এই কাৰ্যসূচীটো যি 4 ডিসেম্বৰৰ পৰা বৰ্তমান আজিলৈ 15 ডিসেম্বৰলৈকে আমি সাফল্যমণ্ডিত কৰি তুলিব পাৰিছো। একমাত্ৰ ৰাভা সংঘ সাহিত্য শাখিত পৰিষদৰ
যি 2019-20 বৰ্ষৰ বিত্তীয় সাহায্য, এই বিত্তীয় সাহায্যৰ সহযোগতহে আমি এইখিনি কাৰ্যসূচী সফল ৰূপায়ণ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। আজি সামৰণি অনুষ্ঠান, এই সামৰণি অনুষ্ঠানত যি 12 দিন আমাৰ শিক্ষাৰ্থীসকলে সাংস্কৃতিক শিক্ষা লাভ কৰিলে, সেই শিক্ষাখিনি আজি ইয়াতে তেওঁলোকৰ দ্বাৰা প্ৰদৰ্শন কৰা হ'ব। আচলতে 12 দিনটো আমাৰ কাৰণে 12 দিনটোও চমু হৈছে। এই 12 দিনৰ সলনি আমি যদি 15 দিনীয়া বা 20 দিনীয়া এনেকুৱা কাৰ্যসূচী ৰাখিব পাৰোঁ, তেতিয়াহ'লে মই আশা কৰিব পাৰোঁ যে 12 দিনত আমি চেৰজাৰ বাবে টোটেল আমাৰ 14 গৰাকী আছে, কিন্তু এই হাতী আৰু মানুহৰ সংঘাতৰ বাবে মানুহখিনি আহিব পৰা নাই। দূৰ দূৰণিৰ পৰা সদূৰ দীঘলী, ধূপধৰা, লেলাৰ পৰা আৰম্ভ কৰি আপোনাৰ ওপৰতলা বিভিন্ন ঠাইৰ পৰা শিক্ষাৰ্থীসকলে আহি ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰিছে। আৰু এই হাতীৰ যিটো তাণ্ডৱ, যিটো ট্ৰাক চলি আছে, তাৰ কাৰণে কেইগৰাকীমান ছাত্ৰ ছাত্ৰী ইয়াতে আহিব পৰা নাই। बिबुंथि लाखिखांनायनि उनावनो जोंनि क्रिस्टि हान्जानिफ्राय बारदै सिख्ला मोसानायखौ बिथांमोननो दिन्थिदोंमोन। बे बारदै सिख्ला मोसाखांनायनि उनावनो मानगोनां आलासि ज्योतिका राभा बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो आरो मानगोनां डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथाङा गावनि सेरजानि देंखोखौ बिथांनि उनावनो मिलौहाब देंखो बोनानै खोनासंहोयो। मानगोनां डक्टर गोमोथाव बसुमतारी गावनि सेरजानि देंखोखौ मिलौहाब देंखो बोनानै खोनासंहोनायनि उनावनो मानगोनां टंकेश्वर राभा बिथाङाबो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिलाङो। मानगोनां बिथां टंकेश्वर राभा बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिखांनायनि उनावनो मावबादायाव सेरजा, खाम, सिफुं दामनानै जाखिनि रोंबाय, बेवहाय नुजाफैनाय आलासिफोरनि सिगाङाव गावसोरनि रोंगौथिखौ बेवहाय दिन्थिनायबो जादोंमोन। बे हाबाफारिया जोबनायनि उनावनो फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिखौ जागायो। गिबियावनो डक्टर मानगोनां गोमोथाव बसुमतारीनो रानग्रोयो, बेनि उनाव गासैबो सोलोंसाफोरनो राननानै होयो। प्रग्रामा थोंगिनाय लोगो लोगोनो जोंनि सिफुंनि रिनाय क्रिस्टि हान्जानि आफादगिरि मुस्रिमातिनिया दैमारिखौ माखासे मिडियाफोरा इन्टारभिउ लाफैयो।
बेनि उनाव जों जयै गासिबो जिरायनानै माबादि मोनखो, बेसे फोरोंनो हाखो बेनि सोमोन्दै गावसोरनि गावबा गावनि बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ गाव गावनि बिबुंथिखौ लाखिलाङो बयबो। बेनि उनावनो जों गोसो गोजोनग्लाय होनो एसे रंजानायनि थाखाय मानगोनां डक्टर गोमोथाव बसुमतारीजों लोगोसे जोंनि सिफुंनि रोंनाय क्रिस्टि हान्जानि आफादगिरि टिनामणि दैमारिजों लोगोसे बयबो सोद्रोमाफोरा गासिबो रंजायो। बैसागो